दा फैबाय बिसोरो आमेरिकानिफ्राय जोंनि बिटिसिआव फैबाय नालाय दाना क'क्राझाराव फैबायनो ओरै बिदिनो बे बिगुर गोजाफ्रा गासियावबो बेरायजोब्बाय आरोखि अल बिटिसिआव बेरायबाय दाना बे समावनो बे आमेरिकानिफ्राय बिसिनाव फन फैबाय आरोखि फन हरबाय आरोखि How are you feeling and when is your support? Jawab आरोखि ना दा बिसोरबो खोन्था हरनांगौ नङा होमबा मोजाङैनो खोनाया जिनिसा दा बिसोरबो खोन्था हरनांगौ नालाय दा खोन्था हरबाय जाहैबाय yes the poor people are very intelligent actually they're perfect the way to fana and when the gamsa and then the hotel आरोखि ना they cash and they really told baba ada आरोखि दाना मा जाखो what's wrong in there or still जाहैबाय आरोखि ना because they're still that having the candle or candle which we burn at night in the night बिसोरो केन्डेलखौबो जायो बर'फ्रा ममबाथिखौबो जायो जों जेखौ मोनायाव हरावहाय जोङो सावो बे ममबाथिखौनो बर'फ्रा जायो जाहैबाय जाम्बा बुरबक आमेरिकान there is not candle there is not ममबाथि हासुंलिसो बियो बे हासुंलिया बे केन्डेल बायदिखौ नाङा सिङाव दुरुं दंलायोना जाम्बा बुरबक बे केन्डेल नङा one more Gaurberti one more at night that mosquito also comes by taking the torchlight आरो बिटिसिआव मोनायाव थाम्फैफ्राबो torchlight लानानै फैयो Gaurberti जाम्बा बुरबक आमेरिकान that is not torchlight that is not mosquito सांग्रेमासो बियो मिथिबाय सांग्रेमासो बियो torchlight नङा थाम्फै नङा जिनिसा बिदि आरोखि माथो मोजां खोनाया बायरायावसो मोजां खोनाबाय थायो दे आं मोजाङै रोजाबनोसै